बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिमा हासाव जिल्लानि दयांमुखनि फेक्टरियाव मोनसे जाब्रबथाय सोमजिदों। फेक्टरिनि मेसिनाव हाबलांनानै जिउ गोमाबाय सासे लेबारा। जिउ गोमानाय लेबारा अशक बरसयकिया होननानै मोनथिना मोन्दों। अशकनि न'आ तिनसुकियानि फिलबारियाव। खामानि मावबाय थानाय समावनो हरखाबै मेसिनाव अशकनि खर'आ हाबलांनायनि जाहोनाव जायगायावनो जिउ गोमायो अशकआ। लोगो लोगो अशक बरसयकियाखौ देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो डक्टरा बिखौ थैबाय होननानै फोसावो। बे बाराव बिजेपिआ जेनबाय। दिल्लीयाव जानाय मिउनिसिपाल बिसायख'थियाव आम आदमी पार्टीआ देरहानो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बारनि बिसायख'थियाव 223 मासिनि गेजेराव 134खौ आम आदमी पार्टीआ देरहादों आरो 104 मासिखौ बिजेपिआ मोननो हादों आरो कंग्रेसआ गासै 9 मासिल' मोननो हादों आरो 3 उदां बिजाथिफोरा जायगा आवग्रिनो हादों होनना मोनथिना मोन्दों। उदालगुरि जिल्लायाव बड'लेण्ड रायजोनि थाखाय बनसु आफादनि सोमावसारनायाव बाहागो लानो थाखाय सुबुं गौमायाव थांनाय गारिखौ उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि सिमनायाव आसाम पुलिसआ होबथादों आरो बे सुबुं गौमा लानायखौ होबथानायाव जोंनि मानसिनिनो आखाइ दङ, लोगोसे होबथानानै संबिधाननि मोनथायखौ फेलें खालामदों होननानैबो बनसु आफादनिफ्राय खौरां बिजोङाव रोखायै बुंथिदों। इन्ड'नेसिया सरकारा मोनसे गोदान आयेन खालामबाय हादराव। बे आयेनानो जादों इन्ड'नेसियायाव हाबा जानायनि सिगां आथोन गोरोबनो मोननाय नंला। बे गोदान आयेनखौ इन्ड'नेसिया हादरा गावसोरनि पार्लामेन्टनि गेजेरजों दिखांनानै लाबाय आरो बे आयेनखौ नेवसियोब्ला बेनि थाखाय 1 बोसोरसिम जोबथेसालियाव थानांनायनि साजा मोनगोन। नाथाय बे आयेनखौ लानानै इन्ड'नेसिया हादरनि गोबां सुबुंफोरानो गोजोननाय गैया आरो बे आयेनखौ लानानै इन्ड'नेसिया हादराव गोबां हादरारिफोरखौ खुद्रिसारनायखौबो नुनो मोन्दों। हा गैजायै गासै बर' रायजो राजाफोरनो हानि मोनथायखौ होनाया बिटिआर सरकारनि मोनसे गोनांथार थांखि। बे नोजोरजोंनो बिटिआर सरकारा हानि मेला हाबाफारि लानानै दासान्दि हा गैजायै गोरिब नखरफोरनो हा पाट्टा राननाय हाबाफारिया जायगा जायगा सोलिगासिनो दङ। बेबायदिनो बिटिआर सरकारा फैगौ 10 साननि थाखाय मोनफ्रोमबो सार्कोल मावख'आव हानि मेलाखौ खुंनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। मैया बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया हानि मेलायाव बाहागो लानानै माखासे गोनां बाथ्राफोरखौ फोरमायदों। बिथाङा बुंदों, जायफोर हानि नामजारि खालामनांगौ बिसोरो सार्कोल मावख'आव थांनानै गोनांथि फोरमानलाइफोरखौ जमा होनानै हाखौ नामजारि खालामनो हागोन। गुबुन फारसेथिं 17 बोसोर खुंथायाव थानाय हाग्रामा महिलारिनि सरकारा गोरिब सुबुंफोरनो हानि मोनथायखौ होनो हायाखैमोन होननानैबो गोख्रोङै बुंथिदों। उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय उदालगुरि जिल्ला जुलि फोसाब आफाद आरो श्रीमन्त चेतना मन्च आफादनि बानजायनायाव दिनै लोगोसेयैनो गासै 300 जरा एबा सा 600 हौवा हिन्जाव गोदाननि जुलिखौ होनाय जागोन होननानै खौरांनिफ्राय मोनथिना मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दि हान्स फाउन्डेसननि हेफाजाबजों दिनै 8 दिसेम्बराव उदालगुरि मनपुर गेलेग्रा फोथाराव रायजोआरि जुलि फोसावथाय हाबाफारियाव गासै 300 जरा हौवा गोदान हिन्जाव गोदानखौ नेम आसार खान्थिनि गेजेरजों जुलि होनाय जागोन आरो बे गोथार जुलियावनो मोनफ्रोमबो धोरोम आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लागोन होननानै फोरमायदों श्रीमन्त चेतना मन्चनि लेङाइ आफादगिरि मेनन मसाहारि बिथाङा। हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सरकारा केबिनेटआव माखासे गोनांथार थांखिफोर लादों। बेनि गेजेरावनो आसाम रायजोनि साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसामनि गिबि मन्थ्रिया हाग्रा संरैखा बिफानाव साख्रि थिसननायनि सायाव गोनां बाथ्रा फोसावदों। रोजा रोजा लाइमोनफोरा मोननो हागोन फरेस्ट डिपार्टमेन्टनि साख्रि आरो गोदानै दाजानो गोनां फरेस्ट बेटेलियनखौबो थिसनथायनि थांखि आजावनाय जायो। रायजोनि केबिनेट मिटिंआव गासै 1100 लाइमोनफोरखौ फरेस्ट बेटेलियनाव थिसनथाय होनायनि बाथ्रा फोसावो आरो लोगोसेनो हाग्रा संरैखा बिफानाव लांदां जानानै थानाय 1700 मासिखौबो आबुं खालामनायनि बाथ्रा फोसावो। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि।